हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आरोबाव आं लाना फैदों जबनि आपडेट नोंथांमोनाहाय क्राइटेरिया मिलायोब्ला अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टआ जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3 लेभेलनि जागोन डिसि अफिसाव आरो फैदोंमोन भेकेन्सिया शिबसागर डिस्ट्रिक्टनिफ्राय दा बेनि एप्लाइआ सोलिगोन 25 डिसेम्बर आरो लास्ट डेटआ जाहैबाय 10 जानुवारि 2021 सिम दा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै बेखौ नायनो सिगां नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेबायदिनो जबनि आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बे फैदोंमोन 23 डिसेम्बरावहाय शिबसागरनिफ्राय डिसि अफिसनिफ्राय दा बेवहाय टटेल पस्टआ दङ 13 आरो नेम अफ पस्टआ जाहैबाय जुनियर एसिस्टेन्ट दा 13 नि गेजेराव माखासे रिजार्भेसन पस्ट होनाय दङ एसटि पिआव 1 दङ एसटि एच आवहाय 3 दङ एससि आवहाय 3 दङ आरो ओबिसि एमओबिसि फोरनि थाखाय 3 दङ इडब्लिउएस आवहाय 2 दङ आरो रिजार्भआवहाय 1 दङ दा टटेल भेकेन्सिया दङ 13 दा जों बेनि सेलारिखौ नायोबा नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों बेवहाय 14,000 निफ्राय स्टार्ट जानानै 60,500 सिम जाहैगोन ग्रेड 3 आरो दंबावो बेनो जाहैबाय 6,200 पार मान्थ नोंथांमोनाहाय मोननाय जागोन बैसोखौ नायोब्ला 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो आरो नोंथांमोना जुदि एससि आरो एसटिब्ला बेवहाय 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन आरो ओबिसि एमओबिसिब्ला 43 इयार्ससिम बेहाय एप्लाइखौ खालामनो हागोन क्वालिफिकेसन नायोब्ला बेवहाय ग्रेजुवेट जाथारनांगोन सिम्पल ग्रेजुवेट जानांगोन जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय पास खालामनायब्लानो जागोन आरो 6 मान्थ्स नोंथांमोना कम्पिउटार डिप्ल'मा कर्स खालामनाय जानांगोन होननानै बुंदों आरो लोगोसे इंलिश बा एसामिस रोंनाय जानांगन होनना बुंदों दा हाउ टु एप्लाइआव नायोब्ला लिंकखौ आं नोंथांमोननो होबाय डिसक्रिपसनावहाय थांनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय एप्लाइआ दिनैनिफ्राय जाबाय 25 डिसेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 10 जानुवारि 2021 सिम सोलिगोन बियो दा बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेवहाय नुनो मोन्दों कास्ट सार्टिफिकेट नांगोन एज प्रुफ सार्टिफिकेट नांगोन एबा बार्थ सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बेहाय नांगोन एडमिट कार्ड नांगोन बा पास सार्टिफिकेट नांगोन नोंथांमोनाहाय HSLC निफ्राय लानानै ग्रेजुवेट लेभेलसिम आरो बेवहाय मोनबावदों कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना हरनांगोन फट' कपिस नोंथांमोना हरनांगोन दा बेनोसै आपडेटआ लोगोफोर लास्ट डेटआ 10 जानुवारि 2021 सिम थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन एप्लिकेसना दायो लिंकआ एक्टिभ जाबाय टटेल एग्जामा जागोन 250 नि जागोन गासैखौबो लानानै बेवहाय प्रेक्टिकेलनिफ्राय लानानै रिटेन एग्जामनिफ्राय लानानै गासै 250 नि एग्जाम जागोन दा बेवहाय नोंथांमोनाहाय नुनो मोनबाय नै लास्ट डेटखौ आं खनसे खिन्थाफिनबावबाय लास्ट डेटआ 10 जानुवारि 2021 थ' बेहाय एप्लाइ खालामनायाव एप्लिकेसन फिसबो नाङा नोंथांमोनाहाय इजियावनो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामनानै गोदानै फैदोंब्लाबो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे मिथिनानै बयबो एप्लाइखौ खालामनो हायो